कोटी रांनि जोंनि माने ट्राइबेल माने अनसाय जि विभाग दं डिपार्टमेंट दं बे डिपार्टमेंटनिफ्राय आर्टिकल 751 नि आन्दाराव सेंसन मोनदों बयस हस्टेल आरो बेखौ दिनैहाय गायसनजेननाय जाबाय आरो आसा खालामदों फैगौ बोसोरनिफ्राय बेवहाय जोंनि फरायसाफ्रा थानानै फरायनो हागोन आरो फरायसालियाव बा कलेजाव मोनसे हस्टेल थायोब्ला बेवहाय थानानै फरायनाय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा मोनसे रुटिनजों गावसिनि जिउखौ दैदेनलांनो हायो जे थि समाव सिखारनाय थि समाव फरायनाय थि समाव क्लासाव थांनाय बेफोरखौ न'खरफ्राव थायोबा गामियारि माने जिउआव गोबां माने जेंना दं जोंना बेफोर ओनसोलाव ओंखायनो बेबायदि मोनसे हस्टेल जादेरोब्ला हस्टेलाव थादेरनानै फरायनो हायोब्ला मोनसे जितु एकाडेमिक माने एनभायरनमेन्ट सोलोंथाइनि जितु आबहावा बे आबहावाखौ मोननो हायो आरो बेफोरनिफ्राय गुबुन फरायसाफ्राबो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हायो गतिके आं मिजिंथिदों बे हस्टेला जाखांनायनि उनाव डिमाकुसिनि जितु कलेज बे कलेजाव सोलोंथाइनि जितु मोनसे आबहावा बे आबहावाया आरो साबसिन माने महर लागोन आरो दिनैसिमबो जिहेतु कलेज बे कलेजा फुल प्लेजेड गभर्नमेन्ट जायाखै बिनि सायाव माबाफोर राहा लानो ना बेखौ बिटिसिआ अलरेडि प्रभिन्सियेलाइज माने खालामनानै होबाय नाथाय माने बेवहाय जिहेतु माने आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माने मा होनो बिनि जितु फाइनान्सियेल मा होनो माबा खालामनांगौ सापर्ट माने दरमाहा सरमाहा जोंहा बिटिसिहा रांखान्थियारि माबानि सायाव माने पावार गैया जोंहा माने एप्रुभेल लानांगौ स्टेट गभर्नमेन्टनि आरो स्टेट गभर्नमेन्टनि बे फाइनान्सियेल एप्रुभेला फाइनान्सियेल कनकारेन्सआ जाथ'वाखै आरो बे कनकारेन्स जायोब्लानो आं सानो बेनि प्रभिन्सियेलाइजेसननि उनाव जि जेंना जाथ'बाय थादों बे जेंनाया जोबगोन बेखौ दा बिथांमोनहा नांगासिनो दङ आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो माने सोलोंथाइ बिभागा बेखौ नायगासिनो दङ